Nay नोंथांमोननि क्रासा फैदों आंनाव गोबावजों नोंथांमोननो देखायनोसै माने बैसोरो माने नुबाय थादों नालाय बेखौबो नायनो होननानै दहाय कमेन्ट मोनसे नुदों आङो बेखायनो आङो देखायबाय आङो जोंनो साइडआव दंमोन आरो आं खेबग्रा जादोंमोन ने केमेरामेन जादोंमोन केमेरामेन जाथ'दोंमोन देखायाखैमोन आरो ना माने एसे नोंथांमोनखौबो नायनो लुगैहोदोंमोन आङो ओमफ्राय र' मोजां देखायनो दे गोबावसिमबो नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थायो नायगोन होननानै ओमफ्राय नै सोरबा लानोबा अर्डार खालामनो हागोन हिनजावफोर दिनै फैदों नै बिथाङा मानोबा गोसोखांनानै माने गोसोखांबाबो हनै जोंनि मेदाखौ नायनो लुबैना फैदों बिनि हाथाय गोलाव रायखस बायदि नुखायो नामा बै थारि र' हनै डिभिडिसिम सौदों नायनि आं नै आउटफिटनि My outfit is so big. बेलाय दा नुबाय दा गोजोनदोंना गोजोनाखै र' आंना मोखाङा माराब जाना फैदों गाइसमोन हाबा जालायबाय हिनजावजों माबायदि बियो दखानदारि होयो आं दखान माला फैया बायना जादों गावनि फिसाजों नोंस्रानाय खवा हिनजाव आंनि क्लिप बनाय दं गावनि इन्सटाग्रामाव सोरबाफोर आंनि दखानाव बाखि जानोबा फैनो हागोन बाखि जाहोहरगोन आङो आयौ बैथालिया हनै नोंखौ मोजां नुदोंथ' हरै थांलाय new group group जाबाय नोंहा फेसबुक जागोन नै दाखौ मिनिना फिसगोन आङो